सासे सुबुंनि देहायाव हाबदों मासे गोथां खुसिया। खुसिया नाजों गेलेबाय थानाय समावनो खुगाजों हाबलाङो। बे गिलु-बालु जाथाया जादों पाठशालायाव खुसिया नाजों जिउ गोमानांगौ जाबाय। सासे 40 बोसोर बैसोनि पंकज रय मुंनि सुबुङा। मख'जाथावदि पाठशालानि पंकज रय मुंनि सुबुङा हाथाइनिफ्राय 300 ग्रामनि गोथां खुसिया ना बायनानै लाबोदोंमोन। नाथाय गोथां खुसिया नाखौ लानानै गथ'फोरजों खुगायाव सोहां खालामनानै गेलेबाय थानाय समावनो गोथां खुसिया नाया पंकज रय मुंनि उदैयाव हाबसनलांनानै बे गिथावना जाथाया जानो मोन्दों। गावनि सांग्रांथि गैयैनि थाखायनो खुगाजों उदैयाव हाबलाङो खुसिया नाया। उदैयाव हाबखांनायनि उनाव खुसियाखौ गोबां दिहुनफिननो नाजादोंमोनब्लाबो दिहुननो हायासै आरो उदै सानानै देहानि थासारिया गाज्रि जानो हमो आरो देहा फाहामसालियाव लाङो आरो देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिया पंकज रयखौ जिउ गैला होननानै फोसावो। पाठशालानि बे जाथाया ओनसोलनाङैनो सोमोनांथाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जायो। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।